खुलुमबाय बड'लेण्ड साप्डेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव रादाब। सासे बर'नि फिसाया भारतनि सान्थ्रियाव लिउटेनेन्ट महरै सायख'जाबाय। बर'नि फिसा सुरन्जित सान बसुमतारिया भारतनि सान्थ्रियाव लिउटेनेन्ट महरै सायख'जाबाय। सुरन्जित सान बसुमतारिया भारतारि फाइखिनि लिउटेनेन्ट पस्टनि थाखाय सायख'जानानै बिहाराव ट्रेनिं लाबाय थादोंमोन आरो बे ट्रेनिंआ जोब्बाय। मख'जाथाव बाथ्राया जाबाय लिउटेनेन्टनि आथिखालाव ट्रेनिं लाबाय थानायफोरनि गेजेराव आसामनिफ्राय सानैल'। बे सानैबो बर' आरो बेबो एखे एबा गंसे गामिनिनो सुक्लाय सेरफां जाब्रांफारा गामिनि। सासेया मिजिं बसुमतारि। मिजिं बसुमतारिनि ट्रेनिंआ फैगौ बोसोरनि जुनआव जोबगोन। गारि सिखावनि हेंथायै पुलिसनि गोख्रों एक्सन। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव खादों सानै बाइक सिखावखौ पुलिसआ। बे हमजानाय सानै सिखावफोरनिफ्राय पुलिसआ बामुनि माइदामनिफ्राय खावनानै लाबोनाय बाइकबो मोननो हादों। बे हमजानाय सानै सिखावखौ जय सिं आरो लादुरा बर' होनना सिनायथिनाय जादों। बे सिखावनि गेंआव गासै सा6 हानजा थानायनि सन्देहआव पुलिसआ मिथिनो मोननाय बादिब्ला बे सिखावफोरा खावनानै लाबोनाय बेफोर बाइकफोरखौ भुटान सिमाजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव फानहैयो। क'क्राझार जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आबादारिनि गोब्राब जखम जानाय सुबुङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय महेन्द्रपुर गामिनि आबादारि बिन'द बसुमतारि होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला आबादारि बिन'द बसुमतारिया बेलासि समाव फोथाराव मोसौ लायनो थांनाय समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय आबादारि बिन'द बसुमतारिखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। गावनि गोख्रों गेलेनायजों गोबां नेशनेल इन्टारनेशनेल मेडेल देरहानो हानानै ओनसोल, रायजो आरो हारियाव गोग्गानाय लाबोनो हानाय बक्सार जमुना बर'आ इंगेजमेन्ट जाबाय। बर'नि गोख्रों बक्सिं गेलेगिरि सनितपुर जिल्लानि जमुना बर'आ हेनरी पेगुजों इंगेजमेन्ट जाबाय। आसाम पुलिसाव साख्रि मावनाय बर' सावथुन मुलुगाव मैखोमै फाव खालामनानै थाख्लाय मुङै बयजोंबो मिथिसार जानाय प्रजित नार्जारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। प्रजित नार्जारिया बावैसो सान सिगांनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लाबाय थादोंमोनब्लाबो मोजाङाव फैयाखै। बेबादिनो प्रजित नार्जारिया हरखाब थै गोबानानै देहाया लोरबां जानायाव बङाइगावनि सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव फाहामथाय होबाय थानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।